बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आरो नैबे आंनि भिडिअआव नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो नैबे फैबाय थानाय गोदान बोसोरनि मुङै गाहाम हामलायनाय अनसायनाय बयनिसिमबो आङो बावहरबाय आरो आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जागोन जोंहा आङो मोनसे गुबुन जायगायाव थांबाय थादों आरो आङो मा जायगायाव थांदों आङो बेनि भिडिअ नोंथांमोननो फुल डिटेल्स लाबोनो नाजागोन मा खामानियाव थांदों आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदानै जुदि हाबदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै आंखौ सापर्ट खालामगोन अब्ला लोगोसे नोंथांमोना आंजों फैफाबाय थादो आङो दायो लामायाव दङ अन दा वे नोंथांमोना आंजों फैफाबाय थादो लोगोसे आरो नायलांबाय थादो लोगोफोर बे सिगाङाव ओरैबायदि गारि लाइन थांनाय नुदोंना बिसोरो जाहैबाय गभर्नरनि गारि जों जि जायगायाव थांगोन थारमाने बिथांमोनाबो बेयावनो थांगोन आरोना दिनैनि प्रग्रामखौ आङो दिन्थिलांनो नाजागोन आरोना नायलांबाय थानो सिगाङाव गभर्नर सार दङ गभर्नरनि उनाव जोंबो दंफायो आरोना फाइनालि लोगोफोर दायो जोङो नै डेस्टिनेसनाव सफैबाय आरो दंबावो जा एसे ससे मेन प्रग्रामाव सहैनो थाखाय दायो नै नेसनेल मानास नेसनेल पार्कनि लांगोनायाव जोङो सफैबाय आरोना लोगोफोर बिदिनो दिन्थिलांबाय थागोन सिंनि नुथायफोरखौ लोगोफोर नायलांबाय था जाबाय मानास हाग्रा लोगोफोर नायदो ओरैबायदि खिन्थु भाई गथाराबा मैदेर नुगौमोन दां खिन्थु जाबायना नुला बे जाबाय मानास हाग्रा दै लोगोफोरनि फाइनालि लोगोफोर दायो जोङो डेस्टिनेसनाव सफैबाय बेनिफ्राय आङो दायो बेयावनो नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिनो हास्थायबाय आरो नायलांदो लोगोफोर आङो दायो सिङाव हाबलांनोसै दायो जोङो नैबे मानास हाग्रानि साखाथियाव दङ आरोना लोगोफोर नैबिथिं जाबाय मानास हाग्रा नैबे मानास हाग्राजोंनो नांजाबनाय मा होनना बुङो लकहा नैबे रिजर्टआव जों सफैबाय आरो बेयावनो फैनायनि थांखि लानानै फैदोंमोन जोङो मोनसे हाबाफारि लानानै ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना जा लकहाट रिजर्ट गोदानै जि खुलिफुंबाय आरो बे गाबोननिफ्राय जोंहा जागोन बेनिफ्राय आरो दिनै माखासे जोंहा दैदेनगिरिफोर आरो लिडारफोरा बेयाव थाफैगोन आरोना दिनै फैगोन मिथिनाय बायदिब्ला माने गभर्नराबो जोंहा नैबे मानास रिजर्टआवनो दंफैयो आरोना बेनिफ्राय बिथाङा थाहैदों जाहैदों मा होनना बुङो मुसा रिजर्टआव ओमफ्राय माखासे जोंहा बिटिसिनि लिडार दैदेनगिरिफोरा नै बेयाव थागोन आरोना लकहाट रिजर्टआव नैबिदि नुथाया नायनानै ला लोगोफोर नोंथांमोनाबो माब्लाबा फैनो गोसोबा फैनो हागोन बेयाव थाफैनो हागोन बियो गाबोननिफ्राय अनलाइन नोंथांमोना बुकिं खालामनो हागोन आरोना लोगोफोर दायो आं माखासे सिंनि नुथायफोरखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर नैबिदि नुथाया आङो सिङाव हाबनानै दा नोंथांमोननो जायगाफोरखौ दिन्थिगोन आरोना लोगोफोर माबायदि आरो जोंहा कटेजफोरा माबायदि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लकहाट रिजर्ट जायखौ बुंदों नैबेनो बेनिफ्राय कटेजफोरा जोंहा नैबेनो नै थाग्राफोरा बेनिफ्राय मा होनना बुङो जोंहा बियो गाबोननिफ्राय नोंथांमोना बुकिं खालामनो हागोन बेखौ अनलाइनाव नोंथांमोना बुकिं खालामनो हागोन थाफैनो हागोन बियो गाबोननिफ्राय जागोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय जोंहा बेयाव दिनै मोनसे गेदेर हाबाफारि जादों गभर्नर फैदों आरोना गभर्नरा जोंहा मुसा रिजर्टआव थागोन बेनिफ्राय आरो जोंहा माखासे बिटिसिनि जि
मानगोनां सारमोन बिथांमोना नैबे रिजर्टआव थादों आरोना लक हाट नैबे रिजर्टआव थादों बिथांमोना आरो बिथांमोना दा मोनाव बेयावनो स्टे खालामगोन आरोना लोगोफोर बिदि ओमफ्राय सिगांथिंनि नुथाया नैबिदि लोगोफोरा आङो दिन्थिगोन सिगांथिंनि नुथायखौबो नोंथांमोननो डेस्टिनेसनाव सफैबाय जोङो लोगोफोर माने जोंहा नैबेयाव मा होनना बुङो मानास हाग्रानि साखाथियाव थानाय मोनसे लक हाट रिजर्ट नैबेयाव जोङो फैदोंमोन मोनसे थांखिजों बेनिफ्राय दायो जोङो फाइनालि बेयाव सफैबाय बेनिफ्राय जोंहा नैबे रिजर्टआ जाबाय जोंहा बे गभर्नमेन्ट रिजर्ट दे बेयो ना गभर्नमेन्ट रिजर्ट दा नैबेखौनो जोङो एसे नायनो फैदोंमोन ओमफ्राय आङो दिन्थिनो नोंथांमोना नायलांदो आरो मा होनना बुङो जोंहा गोबां मोजां फेसिलिटि ओरैबायदि साफा समायना गोदान बनायदों दे ना नैबेफोरो थाग्रा रुम जाहैबाय गोबां रुमफोर दङ नोंथांमोना सोरबाफोर मानासाव फैयोब्ला नैबे लक हाट रिजर्टआव थाफैनो हागोन बेयाव गासैनि थाखाय फेसिलिटि दङ नैबेफोरबो थाग्रा रुम फुलफोराबो दासो गोदान गायदों नोंथांमोना उननि समफ्राव फैयोब्ला सोरबाफोर थाफैनो गोसोब्ला थाफैनो हागोन बेयाव मोजां जायगाया लकेसनाबो बिराद मोजां मानो होनोब्ला मानास हाग्राजोंनो नांजाबनाय जोंहा नैबे रिजर्टआ बेनिफ्राय नैबिथिंबो दङ मालिकआ जोंहा नै बिथाङानो बे रिजर्टनि मालिकआ मोजां नुवाखैलै नैबिथिंसो ओरै मोजां नुयो नोङो गोबाङा सिनाय मोनखायो बिथांखौ बिथाङानो आरोना बे रिजर्टनि मालिकआ खिन्थु जोंनि बर' मानसियानो दै लोगोफोर माने नोंथांमोना माब्लाबाफोर फैयोब्ला नैबे रिजर्टआव थाफैनो हागोन आरोना नामा जाबाय लक हाट लोगोसे मा होनना बुङो मानास हाग्राजोंनो नांजाबनाय आरोना नैबिथिंबो दङ जोंहा गासै गोबां रुम दङ आरोना ओमफ्राय आङो हायोबा सिंनि माखासे बेडफोरखौबो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोननो बुंनो मोना सिंनि नुथाय आरो रुमफोरखौ आङो दिन्थिगोन होननानै नोंथांमोननो दायो नायनो लादों जाहानि रुमा बेबायदि ओरैनो फेसिलिटि दङ लोगोफोर बिदिनो बेनिफ्राय जाबाय सुबिदानि थाखाय नैबेयाव जोंहा गद्रेजबो दङ जि जोम दोननो थाखाय नैबिदि जाहैबाय जोंहा टयलेट आरो बाथरुम मोजां रुमा लोगोफोर नोंथांमोना जुदि थाफैयोब्ला नोंथांमोना बुकिं खालामनो हागोन बेयाव आरो आङो लिंकखौ हायोबा होनो नाजागोन आरो नामखौथ' बुंखाबाय सिगाङावनो नैबिदि आरोना लोगोफोर रुमाथ' मोजाङानो गाज्रि नङा नुबाय दा लोगोफोर जोंहा रिजर्टनि नुथायखौ माबायदि सिंनि कटेसनफोर रुमफोरा आङो एसे सिगां भिडिअ खालामदोंमोन आरो बेयावबो नोंथांमोननो दिन्थिखादों बेनिफ्राय आरो जायगाया गोदान नालाय माने गार्डेनफोरा दासिमबो मोजां जाजोबाखै माने बियो गाबोननिफ्रायसो अपेनिं जागोन आरोना माने कनस्ट्राक्सननि खामानिफोरा जोबनाया बावाखै नुबाय दा लोगोफोर मोजां जायगाया थानो थाखाय खुनु टेनसन गैया फैनो हागोन नैबिथिं जाबाय मानास हाग्रा बेनिफ्राय नैबिथिं जाबाय लक हाट रिजर्टआ नैबिथिं जाबाय आरोना लोगोफोर नुबाय दा नैबे ओमफ्राय आं गुबुन मोनसे बिल्डिङाव दंफैयो दायो आं बेनिफ्राय नोंथांमोननो दिन्थिदों आरोना लोगोफोर सिंनि नुथायफोरा नैबिदि लोगोफोर नै बिराद गिदिर हल दङ ओमफ्राय आरो गाहायाव आं दायो गोजौआव दंफैयो नालाय गाहायाव आरो बिदिनो मा होनना बुङो प्रग्राम खालामनो हानाय रुमबो दङ आरोना नै
मिररबो दंखाजोबो बिथिं थाग्रा रुम जागोन आरोना लोगोफोरनो बिथिंनो रुम दंजोबो बिथिं गासिबो माने गोदान नालाय सेटिं जाबोजोबाखै जाहैबाय आरोना हल बेयाव नोङो प्रग्राम खालामनो हागोन मा होनना बुङो बेखौ कमिउनिटि हल नै बिदिनो स्टेजबो दंखायो नों गोबां मा प्रग्राम खालामनो गोसो हागोन आरो नैबेयावनो मोजां जायगाया लोगोफोर सोरबाफोर बे ओनसोलनि माबाफोर मोनसे गोनां प्रग्राम हाबाफारिफोर खालामनोबा नैबे हलाव खालामनो हागोन आरोना लकहार्ट रिजर्टआव कमप्लिट जाबाय थारमाने प्रग्रामा गुबुनाव जादोंमोन दा नैबेयाव जेनेबा जोंहा नै गोबां MLAफोर फैदों बेनिफ्राय जोंहा दा नैबेयावनो साংবাদিকफोरा जोंहा नैबेयाव बिथां रुपज्योति कर्मी बिथांखौ स्टेटमेन्ट लादों नै জ্ঞানো আছে আৰু তেখেতে উদ্যমো লৈছে কাম কৰাৰ ক্ষেত্ৰত তেখেতে যথেষ্ট উদ্যোগ লৈছে গতিকে বিশ্ব ৰেকৰ্ড আমি কৰিছোঁ কোটি